खुलुमबाय दिनै बर'नि निउस पर्टेल नायगिरि नोंथांमोन बयनिसिमबो दिनै नेपाल हादर बे झापा जिल्लानि जलथल हालदिबारि गामियाव साननैनि हाबाफारिजों मेसे समाज आफादनि दैदेननायाव दा बैसागु फोरबो खुंनाय हाबाफारियाव दुलाराय बाथौ गौथुमनि बिबानगिरिफोरखौ हांख्रायनाय लेखायै जों बेवहाय बाहागो लाफैदों। दा बाहागो लाफैनायजों लोगोसे दुलाराय बाथौ गौथुमनि लाइमोन आफादा बे साननैनि हाबाफारियाव नेपाल हादोराव बैसागु फोरबो खुंनायनि बेलायाव दिनै आसामनिफ्राय 145नि बांसिन बेवहाय बाहागो लाफैनो हादों आरो बेवहाय मोनसे गोहोम खोख्लैनो हादों जे नेपाल हादोरावबो बैसागो फोरबोखौ फालियो आरो बेजोंनो लोगोसे आसामजों समान नेपालाव थानाय जिखिनि बर' रायजो राजा बिथांमोन दङ बिथांमोनाबो दिनै गाजा गोमजायै बे रंजालि बैसागो फोरबोखौ फालिदों आरो बेजोंनो लोगोसे दिनै नेपाल हादरनि जिखिनि बैसागो फोरबो फालिनायनि मुङाव बे साननैनि हाबाफारिजों बिथांमोनाबो बन्द होनानै दिनै मोनसे दुलाराय बाथौ गौथुमजों ल' नङा दिनै सारा बर' माहारिनि गेजेरावनो मोनसे गोजोननाय आरो बेखौ मोनदों आरो बेखौनो जों दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै नेपाल हादरनि जेखिनि सरकारि भाबे खामानि मावनाय बिथांमोननिसिम साबायखर बावहरदों आरो थिग बेबायदिनो बेवहाय दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै बाथौनि बेवहाय थानसालिनि गोनांथि दङ। बाथौ धोरोमखौ सिबिलांनो थाखाय मोनसे मोजां थानसालि लुफुंनायनि गोनांथि दङ। बिथांमोनखौ जों खावलायदों जे जोङो बबेबा मोनसे जायगायाव हा दखरसे होनानै बाथौ थानसालि लुफुंनायखौ दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय इनिसियेटिभ लानानै बेवहाय थाबैनो लुफुंनायनि हाबाफारिखौ मावफुंनानै हरगोन होननानै बिथांमोनखौ बुंदों आरो बिथांमोना जुदि बुंनाय लेखायै बे 2 दाननि गेजेराव हानि डकुमेन्ट्सफोरखौ दुलाराय बाथौ गौथुमनि गेजेराव साबमिट खालामनानै होयोब्ला बियो थाबैनो बे थानसालि लुफुंनाय हाबाफारिया जाफुङो। जलथल हालदिबारि गामि नेपाल राष्ट्रनि जायनाखि नैबे झापा डिस्ट्रिक्टनि बेवहाय खुंनाय 15 आरो 16 एप्रिलाव साननैनि हाबाफारि लानानै मेसे समाज सिबियारि आफाद आरो मेसे महिला उत्थान समितिनि बे मोननै आफादनि दैदेननायाव जायनाखि बैसागु फोरबोखौ बरायनाय लोगोसे बैसागु फोरबोखौ नेपालनि बर' रायजोफोरा गाजा गोमजायै जानाय बेवहाय आसामनि दुलाराय बाथौ गौथुमनि लाइमोन आफादनि जायनाखि दैदेननायाव मैया 15 अक्ट'खालि सानसेनि हाबाफारि लानानै बिथांमोना नैबे नेपाल राष्ट्रनि बर'फोरनि जायनाखि बाथौ सिबिनाय बावनाय बेजों लोगोसे बे धोरोमनि बागै लाइमोन बिथांमोना मा मावो आरो बेनि जायनाखि आफाद मिरु आफाद दुलाराय बाथौ गौथुमा मा मावो बेनि बागै सानसेनि हाबाफारि सावरायनायखौ जों मिथिनानै जोबोद गोजोनदों। जोंहा आसामनिफ्राय फैनानै जों काउन्सिलनि 3 EM जोंहा नै दुलाराय बाथौ महासभानि गाहाय नेहाथारि दङ बेवहाय रुपेश मेसे दङ बेनि लिडार जोङो दिनैनि सानाव बेवहाय मोनसे गेवलां मेल जों खुंदों जलथल हालदिबारि गामियाव बे गेवलां मेलाव हाजार रोजा बर' फिसाफोरा बेवहाय फैदों। नेपालाव थानाय गासै 5-6 रोजा बिनि गेजेराव बेवहाय हयथ' 3 रोजासोआनो फैदों बाखि थाबोगोन थाबोगोन फैजोबदों। मोनसे सोलायनाय मोनसे साननांगौ मोनसे खराग दिनैनि बे मेला होदों बे जाहैबाय बेबायदि मेल जाफेराखैमोन जाहैदों। जोङो आसामनि बर' फिसाफोरा दिनै आङो जोंनि काउन्सिलनिफ्राय नैबेखौ बुंनो लुगैयो नेपाल राष्ट्रआ बैसागु फोरबोनि थाखाय मोनसे जोङो आसामाव जेरैहाय रेस्ट्रिक्टेड हलिडे आसाम सरकारा जेरै बन्द होयो दिनै नेपाल सरकाराबो नेपाल राष्ट्रनि दानि सरकाराबो बर'फोरनो बैसागु फोरबो खुंनो साननैनि बन्द बिथांमोना खाबु होदों। बेखौ जोंनि काउन्सिल जोंनि बर' रायजोनि जानानै जोङो नेपाल राष्ट्रनि सरकारखौ रोजा साबायखर। बेखौ मिथिनो हानानै दिनै जोङो जोबोद रंजादों। नेपाल राष्ट्रआवबो आसामाव बा भारताव जेरैहाय बन्द घोषणा जायो जोंनि बर' फोरबोफ्रा बेवहायबो जादों। बेयो निस्सय फैनाय दिनफोराव भारताव थानाय जानाखि बर'फोरजों नेपालाव थानाय बर'फोरजों आरोबाव जोंनि थांलाय फैलाया मजबुत जागोन
धोरोम बिथिङाव रांखावरि बिथिङाव जोंनि सोलोंथाइ बिथिङाव निस्सय मोनसे सोद्रोम बर' समाज दानायाव बे आफादफोरनि बिहोमा निस्सय दङ थागोन मोननो हागोन आं बेखिनिखौनो आसा खालामनानै आंनि बुंनायखौ दोनथ'दों गोजोन्थों रुपेश मेचे दिनै जों 2080 जोंनि बैसागु फोरबो जों फालिगासिनो थायो देग्लाय जों आसामनि बाथौ गौतम संगठननि आरो मेचे सिबियारि आफादनि संगठनजों मोननैजों मिलायनानै नेपालाव बाथौ धर्मआ माबायदि फालियो आरो आसाम बड'लेण्डनि गेजेराव बाथौ धर्मखौ माबायदि फालियो बे मोननै बर'नि गेजेराव आसामाव बर' होनोब्ला जों नेपालाव मेचे होनो आरो मेचेनि जों आसामनि बर'नि गेजेराव बाथौ धर्मखौ माबायदि फालिनाय माबायदि फुजा होयो बेखौ बे बैसाग फोरबोआव आसाम गौतम कमिटिनि मेम्बारफोरजों जोंनि मेचे सिबियारि आफादनि मेम्बारजों जानानै जों ज' जानानै बे फोरबोखौ खुंनि होननानै दिनै जों खुंबाय आरो आसाम कचार काउन्सिलनि एमफोर साथाम अनिल बसुमतारीनि टीमजों आरो आसाम गौतमनि बाथौ धर्मनि संगठन आरो बेहाय मोसानो आरो आसामनि निउसफोर बेहाय फैनानै जों नेपालनि बैसागु फोरबोखौ दिनै जोङो अलाव दिन्थिनो मोनबाय आसाम चेनेलनि निउसफोरजों बेखौबो जों आं मेचे सिबियारि आफादनि मोनसे सल्लाहकारनि मेम्बारजों जानानै आं गासैखौ अननानै खुलुमनो सानो आरो बे निउसफोरखौबो आं नेपालनिफ्रा धन्यबाद होनो लायो दायो दुलाराय बाथौ बुथुमनाय गाहाय नेहाथारि बिथाङा फोसावदों दि नोंथांमोननि ओनसोलाव मोनसे बाथौ थानसालि गायसननायनि जिहेतु बाथ्रा बुंदों दिनै नोंथांमोना बे बिथिङाव जों बेखौ जोंनि रायजोनि गेजेराव मोनसे आसामनि बाथौ गायसननायनि जों आरो नेपालनि बाथौ गायसननायजों एसे डिफारेन्ट नुबाय बे डिफारेन्टखौ जों रायजोनि गेजेराव बेखौ मिटिं थानानै बेखौ सावरायलायनानै बे बाथौखौ मोनसेनो बानायनायनि उद्देश्य जानांगौ होननानै मोनसे जोङो गासैजों आसा लादों जायखिजाया धोरोमखौ लाखिनोबा मोनसे बिथिं माबाखौ लाखिनो नांगोन औ लाखिनांगौ होननानै नोंथांमोना जिहेतु बाथौ धोरोमखौ जिहेतु सिबियो नोंथांमोना बेखौ लानानै एसे थाबैनो सावरायगोन बेखौ जों गोख्रैनो सावरायनायनि बेखौ खोथा बाथ्रा लानायनि जों बे कमिटिया दा जोङो बे कमिटिबो मेचे सिबियारि कमिटियाबो गोदान बडि जानायनि समय दङ बे गोदान कमिटि दानानै बेखौनो थाबनो जों मेचे सिबियारि आफादबो कमिटि गोदान जाला बे आसामनि बाथौ गौतमजों बे जोंखौ बे बाथौ धर्मखौ मोननैजों मोनसे फालिनायनि आसा लानाय होननानै जों आसाखौ खालामनो सानो थेंक इउ धन्यबाद आं गिबियाव नेपाल हादराव नुजाफैनानै गासैबो मुलुगनि जोंनि बर' हारिनि सुबुंफोराव आङो गोसो गोरबोनि हामलायनायखौ आं जासियो बे नेपाल हादरनि जाफा जिल्लायाव जोंनि गोबां बर'फोर दङ आरो बिथांमोना गोदोनिफ्रायनो रंजालि बैसागु फोरबोखौ खुंबोदों देग्लाय माने सरकारा बे नेपाल सरकारा बे रंजालि बैसागुफोरखौ फैनाय बोसोरनिफ्राय बेनि जितु बन्दनि दिन बा फालिनायनि फोरबो हिसाबै गनायगोन होननानै मिथिनो मोना जों जोबोद गोजोननाय मोन्दों जोंहा राव थायोबासो हारिमु थायोबासो जातिया माने थांनानै थायो जातिया परिचय मोनो गतिके जोङो बुहुमाव जेरावखि थाया मानो जोंनि जातिया परिचय मोननांगौ नेपाल हादरावबो बेनि दारै बे फोरबोनि दारै परिचय मोनगोन होननानै आं आसा खालामदों आरो जोङो आसामनि बेखौ जातीय उत्सव माहारियारि फोरबो होननानै बुंनो नागिरो खिन्थु आं सानो बियो आसामनिल' फोरबो जानानै थायाखै दा देश बिदेशाव बे फोरबोखौ खुङो आसामिसफोरा लण्डन आमेरिकायाव थानाय जोंनि बर'फोरा दिल्ली मुम्बाइआव थानाय बा बांलादेशआव थानाय नेपालफोरबो खुंदों आरो गुबुन गुबुन जायगायावबो बियो उननि समाव गोसारगोन होननानै आं मिजिंथियो खामानिखौ बावहरदों जोङो भारत आसामनिफ्राय फैनानै बे नेपालाव मैया सफैदों आरो बेवहाय जोङो बैसागु फालिफैदों बेयाव नेपालनि जे बर'फोर बे बर'फोरनि जे मोसानाय बेयाव जों बाहागो लाफैदों जोंजों लोगोसेनो दुलाराय बाथौ महासभा आरो बाथौनि लाइमोन आफाद आरो खेराइ हान्जा माखासे फ्राय 150 जनसो
मानसिफ्रा भारतनिफ्राय फैनानै बेयाव बाहागो लाफैदों आरो लोगोसेनो बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा फावखुंगुर अम प्रकाश खेरखातारि बिथांनि बिसि बरसारानि बसुमतारी बिथांमोनाबो बेयाव बाहागो लाफैदों आरो बेयाव फैनानै जोबोद गोजोननाय मोन्दों जों बायदिनो बिथांमोनाबो माखासे गाननाय जोमनाय आरो माने मोसानायखौ बिथांमोना दिन्थिफुंनो हादों आरो गोजोनथाव बाथ्राया बे जे नेपालावबो बर'नि जे बैसागु बे फोरबोनि थाखायनो नेपाल सरकारा बर'फोरनि बैसागुनि थाखाय बैसाग दाननि 3 खालारखौ नेपालाव माने लकेल हलिडे हिसाबै फोसावदों आरो बे नेपालनि बर'फोरनि थाखाय जोबोद गोजोनथाव बाथ्रा आं बिथांमोननि जे हारिमु बेयो मोनसे गोगोम आरो गेरेमसा जाथों बेखौ मिजिंथिदों आरो लोगोसेनो दुलाराय मुलुगनाङै जे बर'फोर दङ गासिबो खौसेयै जोङो दावगालांनो हागोन मोनसेल' माने बर' हारि हिसाबै जोङो गासिबो ज' जालायनो हागोन बेखौ मिजिंथिदों गोजोन्थों